सिबिं ना ओरैबायदि देमा देमा देमाल'नो जाखादोंलै सयथिबो। बा बा देनजारखा। गोबोर बाजाराव फैदोंमोन, गोबोरखि बाजाराव ना ओरैबायदि देमा देमाल'खा नै गुफुर गुफुरनो सिबिङानो। दामा सिबिङा बे बाराव बारा दाम जानाय नङानदां। गोबोर बाजाराव फैदोंमोन आं बैयावहाय फिसा मोनसे खामानिनि थाखाय। जोंनिया नैबे इस्लारि बाबु, सोमदोन बाबु, एमजे बाबु बिथांमोनबो दंफायोमोन ना। बिसोरो दिनै माखासे गाव गावनि खामानि बेक्तियाव एसे बेस्थ' थानायखाय दिनै फैनो हायाखै, मालाबा फैगोनदां। नैबेजोंनो बयलारजोंनो मारि बुदों एसे देमा देमा सिबिंखौ नायनो फैदों। आयना बाजार एफआरसिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरखौ लोगो लाफैदोंमोन। ओमफ्राय हनै बेजों रोमै रोमैनो भुटान हाजो सिबिं ओरै गोगोम सिबिं उल्था जादों। थ' जों थांबावनि एसे ना मोनसे जायगायावहाय।